गासिनो मोनाबाय नै दा मोनानो गासिनो जोब मोनाबाय दा टाइमा गैयाबाबो सयथा 20 जाबाय स्कुटि थांनो नागिरबाय स्कुटि जाबाय जोंनि गेट जों जोगोनार बिजौ खाना लाबोबाय जासिनो आरो जों दा थांगासिनो नैयाव टिउसन लागासिनो स्कुला बर्थमान बेनो आरोना ओरैबो दंबावो सिगाङाव ओरैबो दंबावो कलेज नायदो होलांबाय आरोना मोनथिनायनि गेजेराव केमेराया मोनानायखाय फ्रि नुलायलायदो थांबाय मोनाबाय आरोना जोगोनारखौ माजों जागोनलै बिमा आलु ना गोरान भाजि एवगोन दा भाजि एवना जानोसै आरोना मोनाबाय नै खोमसि जाबाय बिमाखौ सिनायलायला सिरिया नै बिदि गाखोलांसिन आरो जों फैबाय केमेरानि लाइटआबो जोंबाय नै केमेराजों लाइट होनोसै बिथिं बाथरुम जोंबाय नै रुमाव थांबा बिमाया जोगोनार बिजौखौ दोननानै जोगोनार बिजौ बेखौ आलुजों ना गोरानजों होनानै भाजियावनो जागोन आरोना तामिलफ्रा मा खालामनो होनना सोङोब्रा जोगोनार बिजौखौ गावसोर जाया खोमा फिथाइखौल' जानो रोङो बिसोरो बुरबकफ्रा बिजौखौ जाया बेयाव बेसेबां भिटामिन दं जोंनि आसामावथ' थोलायलायाना सेलाय बेलाय जालायलायो जोगोनार बिजौ संसिगोन जों बेखौनो आलुजों ना गोरान होनानै बेखौनो गोथाव जानोसैलाय आरो संनायाबो कारेन्टजोंसो सङो जोंना बिमाया संगोन नै बिमाया आंना दाउराइनि माबाखौनो लादोंमोन बिमाया मा खालामनो लाबोखो नोंखौलाय नांगौनो सगासिनो नायलांबाय थादो दा आङो संनायखौ देखायसिगोन आरोना बर्थमान सुना लाबोबाय आरो बिमाया दा संसिगोन साराय जानबाय थावाबो एसे दुंबाय हिटारावसो सङो नालाय हिटार खोमसि जाबाय बर्थमान कृष्णया ओंखाम लाबोगासिनो नै गैयाबाबो 7:00 11:00 जाबाय टाइमा ए बिमा संदे तामिलनाडु थावा दै नारेंखलनि थाव दे जानबाय आरोना बिमाया संबाय आंना बिमाखौ कारेन्टआवसो सङो आरो जों बाथोन देनो थाखाय बानलु एवबाय जोगोनारखौ होसिगोन होबायानोसै जोगोनार बिजौखौ आलुजों जोगोनार बिजौ साराया फिसा जादोंलै ना साराया फिसा लाइनजों संनाय नालाय मोजां जागोन जोंना बारा माबाया गरम जायाना जानोबा जोगोनार बाथोन बानलुजों पियासाव ना गोरान दंबावो आरो ना गोरानालाय बोरै लाबायगोन संबाय आरोना बर्थमान बिमाया एवबाय आरोना फिल्म नायदो मा फिल्म नायदों नोंलाय नायनां नों बेखौसो नायो गेलेग्रा आरोना गेलेग्रा नायबाय आंना फिसाजोआ मा होनदों सकेट बिमाया दाखिनि लाना फैगासिनो नै खोब्बाय आरोना दाखिनिखौ बाब माथो दावरावथार मा देदो बानलु थांसेयावनो बाथोन देबाय सियाव देदों आरोना बानलु रुसुन नोजोरा नायदो बेयाव मानसि थाजोबो बिखुनजो थायो गोजौआव बै जोंनि रुम ओरैजायनि गेट ओंखारलायबाय हनै कृष्णानि हिन्जावहा हौवाबो ओंखारबाय बाहेराव कृष्णा मा ओंख्रि बेदर
बिसोर गाहायाव थायो आरोना बिसोर जरासे दङ जोंनि लाइनाव जरासेल' ओमफ्राय गोजौ लाइनाव जरानै दङ होद माथो दाबो रेबाखैनो एर दे आंनि फिल्म नायदों एरबाय आरोना मोनथ'वाखै मोनबा खोन्था स' गाइस नायदो जोगोनार ओंख्रि जोगोनार बिजौजों आलुजों भाजि एवनाया मोनहांहां जाबाय आरोना बर्थमान बिमाया कालार जासिगोन एबार कालार जासिगोन कालार होदोंमोन बिमाया आलुनि हालदै होदोंमोन बारा कालार जायाखैमोन दा मोनानि ओंख्रिखौ लायदो नोंहा लायदो मोजां हो गोथाव जानोसै मोदोमदोंथ' दासो ओंख्रिया मोदोमा जाबाय ओंख्रिखौल' नाया एसेबो खामबावगोन माथो होद आं नायालै आं जाग्राल'सो आलु रुइबावबाय साथो कृष्णा उइनि खोबदोलै खुना खोबदो सिरि बावदों मोदोमखादों दोक्को जानोसै दा सिरियाव माबायदि उन्दुनानै नायदों जिरायनानै गिदों खमायबाय आरोना बे जाबाय बारायनाय 2100 निसो माइनास खालामनाय माबेलाय बानलु गुन्दै होबाय बानलु देनायखौ होबाय ओरैबा हाबजाया बेयाव हाबनो होबाय आरोना ओरैजा जिमाया बारायनासो होदों बरिया मोदोमखादों होबाय गिदिंला बायोसो बरिया जाबाय आरोना नायदो दै होबाय एसे बेखौ दा दैखौ रानहोनोसै एसे बरियानो गुरै जासिगोन होनबानो बे दैया रानबानो गुरै खोब्बाय मोनाखै नामा नायनोसै गोदौगासिनो आखाइया बोरैबथारब्रा हमथायाबा एरबाय आरोना मोननाया मोनथ'वाखै मोनहांहां जादों गगा मोनदों लोगोफोर नोंथांमोना गगा मोनना माथोखौ बोरै खोनादों संख्रि गरनै होनो होआखैथ' आं संनायाव होमबा संख्रि होलायलायो बिसोरनो बरिया जाबाय एसे रेबहोबावनोसै जाबाय एसेल' जबनोसै एसे जबनोसै जाबाय कालारा बरिया जाखादों आरोना संगादो दसे खोबनोसै रानसै माबा दाखिनियाव जाबाय नामा होद जाबायलै आंनि थाखायथ' जाबायलै रोसिया गैलाब्रा इयो एरबानो बिदि जाबाय बियो संख्रिखौ साखिनायदो गोथाव संख्रि होबा होमबा खमायबाय आरोना 16 दोनबाय एरना होनाय खनसे बाबायाथ' जानो हानाय नंला मोनबाय नै बर्थमान ओंखाम ओंख्रिया बेखौ जों जासिगोन दा बर्थमान ओंखामजों गाइस मैन जोगोनार बिजौजों आलु भाजा आरो ना गोरान बाथोनजों ओंखाम जानोसै आरोना नोंथांमोना जुदि मोजां मोनोबा भिडिअखौ लाइक एन्ड शेयार आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबाव आरोना खाथियाव थाखानाय बेल आइकनखौबो थुना होबानो जाबाय नोंथांमोना नायलांबाय था स' गाइस जानायाव जागायनोसै नैबे बानलु बाथोन बे दालि ओंख्रि बे जोगोनारजों आलु भाजा नै खाख्लौ बिजौ ना मा होनो बेयो आरोना
जोंहा हायावसो जायो जेबो डेस्क सेक्स डाइनिं टेबोल गैया हाना माबि थालसो टाइल्स आरोना खामसालियाव ज'नो जागासिनो दुला गुन्दै गासिबो नायलांबाय थादो थामना होनबानो हामगोन ना बारा माखौ मोजां मा बारा मोजां नांथारदो गोथावदा हामसिन दा ए हरसिन नामालाय थाखा हगारदों बेयो खालामदो दहाय बथाम थैना थानाय थैबोलायदोंमोन आरोना दहाय थैना थानाय नों खालामदो बेखौ बाथरुमाव सोना गारबोब्रा माथो जाजोब्बाय आरोना आंलाय इसोर जागासिनो दाबो जों बेयाव नै जाखांबाय आं जाजोब्बाय आरोना जाखांलायबाय आं स' गाइस दिनैनि भिडिअआ बेसेबांसोमोन आरोना नोंथांमोना जुदि आंनि बे फानि भिडिअखौ नुनानै जुदि मोजां मोनदोंबा लाइक खालामना होबानो जाबाय लोगोसे अबेबा मोनसेखौ बुस्थुखौ मोजां जुदि मोनाखैबा कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरो आंनि चेनेलखौ सोरबाफोर जुदि साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम गिबियावनो नटिफिकेसन मोनहैयो आरोना बेनिखायनो जास्ट मोनसे साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो लाइक खालामना होबानो जाबाय आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनो दाबाव आरोना आरो दिनैनि आंनि जास्ट मोनसे फानि भिडिअआ बेनो आरोना टाइमबो मोना ब्लग बानायनो बिराद गोबाव जाबायमोन ब्लग बानायनाया दिनैसो नोंथांमोननिसिम मोनसे जास्ट फानि मोनसे भिडिअ लाना फैलायबाय आरोना गोजोन्थों थेंक इउ